हेलो लोगोफोर आं दा नै सालायसिगोन स्मल लिटारखौहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। हेलो लोगोफोर गिबियावनो नाजारिल' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो नोंथांमोननिसिम फुंनि गोजोननायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन ईश्वरी ड्राइभिं स्कुलनि सोमोन्दै जेनाखि दाख्लै 26 अक्ट'बराव ईश्वरी ड्राइभिं स्कुलखौ ओपनिं खालामनाय जादोंमोन। नोंथांमोननो एडमिशन फिस एबा जइन फिस बेफोरनि सोमोन्दै मिथिहोनाय जायाखैमोन। दिनैनि बे भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासे नायलां, मानोना दिनैनि भिडिअ'आ जइन फिस एबा एडमिशन फिस माखासे कर्स स्ट्राक्चारनि सोमोन्दै रायलायनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासे भिडिअ'खौ आङो ईश्वरी ड्राइभिं स्कुलनि फोरोंगिरि एबा टिचारजों लोगोसे दङ। जों बिथांनिफ्राय एडमिशन फिस एबा कर्स फिसनि सोमोन्दै मिथिनानै लागोन। दानो आं बिथांनो समखौ हगारनाय जाबाय। खुलुमबाय। ईश्वरी ड्राइभिं स्कुलनि जानानै जेनोखि एडमिशन फिस कर्स फिस माखासे डिटेल्स खोन्थाहरनो आखायाव लाबाय। दायो एडमिशन फिस बा जयनिं फिसआ जादों जाहैबाय 1000। किन्तु जायफ्रा जुदि एडमिशन फिस बा जयनिं फिस लादों बिनि उनाव नट रिफान्डेबल जानाय जागोन। आरो कर्स फिसआ जादों मोनथाम केटेगरि राननाय जादों ए बि सि। फार्स्ट केटेगरिया जादों जाहैबाय जायफ्रा लागोन 21 डेज बियो 7000 लानाय जागोन। आरो बि केटेगरियाव रानदों जाहैबाय 31 डेज ट्रेनिं प्रग्राम, बियो जादों जाहैबाय 10500। आरो सी केटेगरियाव रानदों जाहैबाय 45 डेज ट्रेनिं प्रग्राम, बियो जादों जाहैबाय 14500। दायो बिनि उनावहाय दिनैनिफ्राय जोंनि रिजिस्ट्रेशन अफिसाव फर्मखौ इस्यु खालामनाय जाबाय। जायफ्रा फर्मखौ लानो गोसो दं लाफैनो हागोन आरो फर्मनि बेसेना 50 रुपिस लानाय जागोन। फर्मजों लोगोसे माखासे डकुमेन्ट साबमिट खालामनांगोन। बेनो जाहैबाय नाम्बार 1 आईडी प्रुफ होनोब्ला बार्थ सार्टिफिकेट नङाब्ला SSLC एडमिट कार्ड नङाब्ला डेट अफ बार्थ प्रुफ रिकगनाइज फ्रम गभर्नमेन्ट। आरो सेकेन्डआव जादों जाहैबाय एड्रेस प्रुफ, बेनो जाहैबाय आधार कार्ड, भटार कार्ड, रेशन कार्ड, बैंक पासबुक। आरो नाम्बार 3आव जादों जाहैबाय कास्ट सार्टिफिकेट जायफ्रा दङ बियो होनो हागोन। आरो लास्टआव जादों जाहैबाय 4नाव पासपोर्ट साइज 3 कपि होनांगोन। आरो जायफ्रा रेजिस्ट्रेशन अफिसाव फर्मखौ लांफैगोन बे फर्मखौ जों अरिजिनेल हरनाय जागोन। आरो बिनि उनाव जायफ्रा फर्मखौ लांनायनि उनाव जेरक्स कपि खालामनानै जायफ्रा रेजिस्ट्रेशन अफिसाव होफैगोन बेखौ जों एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा। बेखिनिखौल' आं बुंनानै फोजोबनो सानबाय। थेंक इउ। अब्ला जों बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय एडमिशन फिस आरो कर्स फिनि सोमोन्दै। आं आरोबाव फिन नोंथांमोननो बुंनानै होफिननाय नंला। दानिया आं नोंथांमोननो सिमुलेटरखौ सालायनानै दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। थेंक इउ। दायो सिमुलेटरखौ अन खालामबाय, नै अन जागासिनो दं। नोंथांमोना नायनो हागोन सेम टु सेम कारआनो, फुरा गासैबो फर्मुलाया कार बादि। बेयावहाय मोनसे लग' नुदों, बेयो स्विफ्टनि लग'। हेलो लोगोफोर आं दा नै सालायसिगोन स्मल लिटारखौहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। आं हाइवेआव सालायगोन, आं सिटियाव सालायनाय नङा। माने बेयाव दं नायदो सिटि, हाइवे, अफ रड, हिल ड्राइभिं। दा आं हाइवेआव सालायगोन। दा लडिं जाबाय, नै दान्दिसे सम नेनांगोन स्टार्ट जानोहाय। आंबो एफाराब एक्सपिरियेन्स गोनां मानसि नङा, आं ट्राइसो खालामदों। नोंथांमोना जुदि ड्राइभिं कर्सखौ लाफैगोन अब्ला नोंथांमोनाबो प्रेक्टिस हिसाबै फार्स्टलि नोंसोरो सालायनो मोनगोन। बेखौ सालायखांनायनि उनाव नोंथांमोननो डाइरेक्टलि मारुति कार दंखायो, नोंथांमोना बे मारुति कारखौबो सालायनो मोनगोन। अब्ला भिडिअखौ नायलां लोगोफोर माबादि सालायो।
जास्ट आं प्रेक्टिकेलि बा नोंथांमोननो सालायनानै दिन्थिगोन Turn on the ignition to start the vehicle. दा स्टार्ट जाबाय नै Turn on the ignition दा to start आंनो the अलरेडि जाबाय आं डाइरेक्टलि साबिखौ अन खालामसिगोन नै गारिया निउट्रलाव दंखायो नै बेयावहाय निउट्रल बेयो 1 2 3 4 5 आंनि दा गारिया निउट्रलाव दं आं स्टार्ट होनि to start the vehicle. Check that the handbrake is applied and gear lever is in neutral. Fasten your seatbelt and change to first दा gear. गारिया रेडि जाबाय लोगोफोर Press the clutch fully and one release langi. the handbrake. आं सालायनोसै नै गारिखौहाय स्टार्ट जाबाय नायलांदो नै गारिया खारबाय आंनिया दानो गारिया निउट्रलाव दं दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नोंथांमोनाबो जुदि बेयाव कर्स लाफैब्ला नोंथांमोना डेफिनेटलि सालायनो मोनगोन स' बेनिखायनो लोगोफोर आं बेयावनो भिडिअखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हरदो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेनो आंनि नोंथांनिसिम खावलायनाय स' लोगोफोर बाय बाय